UPPL सरकार आरो प्रमोद बर'आ एडभार्टाइजमेन्टआव बिराद अस्ताद आं बुंबाय अबेबा सोरबा जुदि साबुन कम्पानि सोरबा सेन्डेल कम्पानि सोरहाबा जुदि माबा मोनसे बिजनेस खालामनो सानदोंब्ला UPPLनि दैदेनगिरिफोरनिफ्राय सोलोंनानै ला बिथांमोना बिराद एडभार्टाइजमेन्ट होनो हायो जेबो खामानि मावाखै बेबायदि खामानिखौ मावदों ओंखायनो दिनै सोर BPFनिफ्राय UPPLआव थांगोन UPPLनिफ्राय जोंनावसो फैदों खैराबारि ब्लकनि फाउन्डार प्रेसिडेन्ट भपेन बरुवा जोंनाव फैदों UPPLनि दैदेनगिरि तामुलपुरनि इनचार्ज जेनेरेल सेक्रेटारि जितेन मोसाहारि प्रमोद बर'नि जोबोद आंगो क्ल'समोन BPF दोलोआव फैदों दिनै दाखालि बावैसो सालबारिनि कनक डक्टर सिलाराय बसुमतारी आदा हानिफ आली बिथांमोना UPPLनि सेन्ट्रेलनि दैदेनगिरि बिथांमोना जोंनाव फैदों दा ओंखायनो बिथांमोना बखिबाय बखिथों नाथाय BPF दोलोआव हाबनो थाखाय UPPLनिफ्राय जोंनाव ट्रिप एग्जाम जानानै दङ हाग्रामा सारा सम होनो हायाखै दिनै लाइमोनफोरा BPF दोलोआवसो फैदों मानो फैदों दिनै हाग्रामा महिलारि सारा गावनि थाखाय जुजियाखै जोंनि थाखाय जुजिदों बिथाङा बुंदों प्रमोद बर' हाटाव BTC बासाव दिनै हाग्रामा महिलारि सारा दुखु मोनदों जे जोंनि BTCनि सासेबो कन्ट्रेक्टरफोरा खामानि मोनला BTCनि बाहेरानि कन्ट्रेक्टरफोरा खामानि मोनो दिनै मा होनो भेन्सार स्कुलनि मास्टारफोरनि जेंनाखौ प्रमोद बर'आ सानला दिनै हाग्रामा महिलारि सारा प्रमोद बर' हाटाव BTC बासाव माने मा BTCनि कन्ट्रेक्टरफोरा खामानि मोननांगौ प्रमोद बर' हाटाव BTC बासाव माने मा जे BTCआव आबादारिफोरनि थाखाय इरिगेसननि खामानि जानांगौ खेतियकफोरनि खोथाखौ साननांगौ दिनै प्रमोद बर'आ खेतियकफोरनि खोथाखौ सानला दिनै प्रमोद बर' हाटाव BTC बासाव माने मा जे जोंहा टेट पास जानानै थानाय फोरोंगिरिफ्रा साख्रि मोननांगौ दिनै प्रमोद बर' हाटाव BTC बासाव माने मा जे BTCआव थानाय साफ्रोमबो लाइमोनफ्रा मोजां जास्टिस मोननांगौ साख्रि बाख्रि मोननांगोन ओंखायनो प्रमोद बर' हाटाव BTC बासावनि मिनिङानो जाहैबाय BTCनि कन्ट्रेक्टरफ्रा खामानि मोननांगोन BTCनि फोरोंगिरिफोरनि जेंनाया जोबनो नांगोन BTCनि आबादारिफोरनि जेंनाया जोबनांगोन BTCनि फरायसाफोरनि जेंनाया जोबनांगोन BTCनि मोनफ्रोमबो जेंनाया जोबनो नांगोन ओंखायनो आरो जेंनाया जोबनो नांगौब्ला प्रमोद बर'आ सासनाव थानायजों जानाय नङा प्रमोद बर'खौ जों बोखांनो नांगोन ओंखायनो दिनै गामि गामि फैयोब्ला पिकनिक जानाय अबा साहा दखान अबा लामा बास जेरावबो सोलिगासिनो दङ प्रमोद बर' हाटाव BTC बासाव नेक्स्टआव हाग्रामायाव सारा फैफिनगोन ओंखायनो दिनै सेंग्रा सिख्ला कलेज इउनिभारसिटियाव फरायनाय लोब हाबदों दिनै मा बिनि इसाराया मा बिनि इसाराया बेनो जे हाग्रामा महिलारि सारा गुबुननि खोथाखौ सानो बे गावनि खोथाखौ साना नाथाय प्रमोद बर'आ अकल गावनिल' खोथाखौ सानो मालायनि खोथाखौ साना भेन्सार स्कुलनि खोथाखौ साना कन्ट्रेक्टरफोरनि खोथाखौ साना फरायसाफोरनि खोथाखौ साना आबादारिफोरनि खोथाखौ साना बिजनेसमेनफोरनि खोथाखौ साना XNDPनि दैदेनगिरिफोरनि खोथाखौ साना रावनिबो खोथाखौ साना प्रमोद बर'आ ओंखायनो प्रमोद बर' हाटाव BTCआव रायजो जानाय साफ्रोमबो मानसिफोरनि जेंनाखौ सलुसन खालाम BTC मा होनो प्रमोद बर' हाटाव BTC बासाव प्रमोद बर' हाटावनि मिनिङानो बेनो दा ओंखायनो प्रमोद बर' हाटाव BTC बासाव माने मा BTCआव रायजो जानाय साफ्रोमबो मानसिफोरनि जेंनाया जोबनो नांगोन अब्ला प्रमोद बर'आ बोख्लायजाथारनो नांगोन थेंक इउ मोनसे सोंलु